बिलाइस्रि बिलाइस्रि रथ' थांनायनि सिगां खिथाला नों आंखौ मानो थगायनाय आरो आं मिथिस्लाबै गुबुनजों मानो थांनाय हो सिमां आं नोंखौ थगायदों नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औ नों आंखौ थगायदों नों जुदि आंखौ थगायाखैमोनब्ला अब्ला आं मिथिस्लाबै आंखौ थगायनानै नों मानो बिजों हाबा जाहैनो बा सिमां नोंबो बिमा बायदि ड्रामा गेलेनो गोरोंथार माथो जायनि थाखाय नों बे बाथ्राखौ बुंदों बिलाइस्रि नों बेफोरखौ मा बुंलाबायदों जों सानैनि अनलायनायखौ बावनानै नों दिनै हरखाबै मानो बिजों हाबा जाहैखो जेबो जाहोन गैयालासे नों आंखौ मानो फोथाय खेबस' खालामलांखो बिलाइस्रि सिमां आं नोंखौ थगायदों आं नोंखौ फोथाय खेबस' खालामदों नों बेफोर बाथ्राखौ बुंनो एसेबो लाजिनाय मोनाखै सिमां एसेबो लाजिनाय मोनाखै नोंदि आंखौ बावनानै बेजों हाबा जाहैदों आंनो जेबो खबर होआलासे बेजों थांदों नों आंखौ गारलांखोमादों नोंहा बेखौ थाल गैया सिमां नोंसोर बायदि दोनदौलुर गोनां माहाजोन मानसिया जों बायदि गोरिबजों रुजुनो हाया आरो गोरोबा बिलाइस्रि नोंनि खुगानिफ्राय दिनै बेफोरबायदि राव समजों लोगोसे गोरोबफालांनांगौ सिमां समजों लोगोसे गोरोबफानो नोंनि थाखायदि नैबे बिखाया बेसेबां खामग्लिदों नों बेखौ मिथिदों जेब्ला समाव आं नोंसोरनि दखानाव नोंनो गासै बाखि रांखौ हैनो थांदोंमोन मा नांगौ बाबु नङा मादै बे माबा जाखो बाबु मा नांगौ नङा माने बिलाइस्रि गैया नामा मादै बियो गैला मानोबा नांगौमोन गैला मा जाखो मादै बियो दिनैजों 3 दानानो जाबाय हाबा जानाया हाबा औ बियो हाबा जाबाय मादै नै बियो बिलाइस्रि थानाय समाव आं मेथाइ जानाय बाखिसो होनांगौमोन नैबेखौ लाखिदो मादै बेफोर गासिबो बिदानगिरियानो नाथाय आंसो सानहराव सानबाय थायो नों आंखौ थगायनानै बेफोरबायदि गुबुनजों हाबा जाहैनाङामोन नोंथ' आंनो खबरखौनो होआखैना नों आंखौ बिदि थगायनामोन बिलाइस्रि नों आंखौ बिदि थगायनामोन नों आंखौल'सो दाय होदों नाथाय बेफोरनि आन्दोआव मा जाखोमानानै दंमोन नों मिथिगौ नोंस्रानि आइया जोंहानि दखानाव थांनानै आइ आरो आंखौ मा बुंहैदों नों बेखौ मिथिगौ
नोंसिनि बे आसुर गावगासिबो गैयै दखाननि बुस्थु जेबो नाङा आंनो। आयं नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? बाप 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 माबायदि आसरित मानसि नोंलाय? मिथिगौ दे आंबो नोंसोरबायदि मानसिया माहाजोन हौवाफोरखौ माबायदि बरायो। आयं नों मा बुंनो सानदों? सिदा सिदि बुङा मानो? औ आं बेखौनो बुंनो सानदों। थाल मोननानैबो थाल मोनै बायदि जाब्लादों नङासे? मा जादों? मा दावराव? माथो आब'सोलाय? मा जादों आब'? औ जादों। नोंनि फिसाजोआ आंनि फिसालाखौ बरायदों। हो आयं नों बेफोरखौ मा बुंदों? आं नोंनि फिसालाखौ बरायदों। औ नों बरायदों। जोंहानि न'खराव ग्रोम ग्रोम धन सम्पति नुनायखाय नों आंनि फिसालाखौ बरायनानै हाबा जानो सानदों? सि लाजियासै नोङो? नों बायदि थाइसेबो इनकाम गैयै मानसिया सनानि देरा लुनायनि सिमां सुजुनो? बिमायानो लाइ होखादों बियो, बेनिखायनो फिसाजोआबो लाइ मोनदों। बास आयं आरो नों दा बुंसै प्लिज नों बेनिफ्राय ओंखारलांदो। बा बहानिबा थाम्फै दांग्रा बायदि रें बें जालायथारदों। नों थिननांलाया गथ', नोंसिनि बे गोबाय देरायाव आं थाहामनो होननानै फैयाखै। ओइबानिफ्राय गथ' आंनि फिसाला सिमांजों माबा मोनसे बाथ्रा खोनाबावोब्ला खोथाया मोजां जानाय नङा, मिथिबाय? बुंखानो जाबाय। फिसा नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? मा नों न'खराव जेंना लाबोनो सानदों? फिसा नों जे लामाजों आगान सुरनो सानदों बे लामाजों सानै हयै आगान सुर। बिलाइस्रि नैबे आस्थामानो नों आरो आंनि थार अनलायनायनि नेरसोन। जों सानैनि मोजां मोनलायनाया अरायसम मोगथां महर मोनथों आरो अरायसमबो गोथारै थाबाय थाथों। सिमां आंबो अराय सम नोंजोंनो थैस' थांस' थाबाय थागोन। समनिफ्रायनो आङो जों सानैनि सोमोन्दोखौ सिफायनो सानदोंमोन आरो बे लामाखौ लादोंमोन। आंसो मिथिगौ आंनि गोसोआ बेसेबां दुखु मोनदोंमोन आरो बायग्लिदोंमोन। आरो बेफोर गासैबो जाथाय जाखांनायनि उनाव आइनि रादाय खानाय बायदियै आं अनजालुजों हाबा जादों। अनजालु फिसा, आंनि फिसा बिलाइस्रिखौ लांनानै गोदाव सोराव दा खालामहै। नायल' जाल' सासेल' फिसा, आंहा बिनि अनगा रावबो गैया। मादै नों आंनि सायाव फोथायनाय लाखि। आं बिलाइस्रिखौ अरायसम खुसियाव दोनगोन आरो गोजोनाव दोनगोन। फिसा आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो। मोजाङै था आयै। नोंसिनि संसार जानाया अरायसम खुसियै जालांबाय थाथों। आयै थाथ'दो, आफाया दा फन हरोबा आफानो खिथाहरबानो जाबाय। जागोन फिसा, नोम्फाया खामानियावसो दङ, दा गाव फन हरनानै खिथाहरगोन बे। थाथ' मादै। थाथ'दो आयै। जागोन फिसा, थांदो। सिमां बै समा गैलिया, नोंबो गुबुनजों हाबा जादो आरो गोजोन संसार जालांदो। बिलाइस्रि नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आं नोंनि अनगा गुबुन सोरजों गोजोन संसार जालांनो हागोन? मानो हाया सिमां? आंथ' सासे गोरिब न'खरनि फिसा, नोंसोर बायदि धोनि न'खरनिथ' फिसा नङा। नोंथां आं सासे प्रफेसार। आं दान मोनसेयाव 1 लाखनिख्रुइबो बारा रां खामायो
आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिजनेस बुंनो थाङोब्ला आं मास मोनसेयाव 3 लाखनिख्रुइबो बारा रां खामायो आरो आंनि गोसोआव बेफोरबायदि सानस्रि गैया जे सोरबा माहाजोन सोरबा गोरिब सोरखौबा इगनर खालामनाय सोरखौबा बोजबनाय आरो आंनि आफाया सिगांनिफ्रायनो बे फंसे बाथ्राखौ बुंबोदों संसार जानायाव गिबि धोन सम्पथिनि गोनांथि नङा संसार जानायाव गिबि अनलायनायनिसो गोनांथि आरो नोंथां आंनि बुंनायाव गाज्रि मोननो नाङा आंनि बायदिबाथ' धोनि गोरिबनि फारागथिया मानसिनि गोसोआव थानोनो नाङा बिलायस्रि नों बिदि खोथा बुंनानै आंखौ दा लाजि फोनांसै आं नोंखौ दाबो बावाखै बिलायस्रि आरो हानायबो नङा मावनो हानाय हायै नोंनि सायावसो सिमां आरो आं बायदि गोरिब न'खरनि सिख्लाखौलाय मानो मावनो हाया जानो आंहा मा दंजायो सिमा ना थाखा ना फैसा ना न' बां आंहा जेबो गैया सिमा आंहा खालि दंमोन नैबे गोसोनि थारनाय सिमा आरो आं गोलाव बाथ्रा बुंनानै गोसोआव दुखु लाबोबावनो सानासै थाथ'दो सिमा आं थांनोसै मोजाङै था आरो जों सानैनि अनलायनायखौ बेयावनो थुंगेबाय होननानै साननानै लादो बिलायस्रि ओइ बिलायस्रि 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 हाब माथो सनाखौ दिनै साइस नुलायथारदों मा फैलायबाय जासुला दखाननि बाखिया बिराद जाबायदे नोंला माला होयो वा आं बेखौ फैसा लालायबावो आरोखि देनां आंखौ लायोबा बे दखाना आंनि जागोन माथो लाजाबो जानला मोनला खोथा होनलाबायनो आइया दालाय नङा बे दखानखौ दालाय आंनो होआबालाय सोंथो होगोन ओइ बारा डायलग दाहो फैसाया होलां आरो थां होद फैसा गैयालै बाखि ए मा बाखि बाखिल' बियो मोनजाया आया हट थां बबेनिबा बाखि बाखिल' मोनजाया नोङो जायाबोलै नोंसिनि मेथाइखौ मालाबा खावनासो लांफैजोबगोन आं दम दंबा खावफैलाय माबायदि सिखाव बियो आयै फिसा बहा जौ लोंनानै फैखो नोंलाय मानो जौ लोंग्रा जाखो नोंलाय जौ लोङै लोङैनो देहायानो नंथारला जौखौ लोंनो थाखायसो दिहुनखायलै आयै बिदि जायो नामा हिनजाव मोजां नागिरनांगौआ बिदि जौ लोंनानै बोरै माहाजोन हिनजाव मोननांगौ नोंलाय हिनजाव नागिरनो सोरनो हिनजाव नागिरनो आयै हिनजावखौ मा नांगौ मायाव सोलियो हिनजावालाय मायाव सोलियो नों बेफोरखौ मा बुंलाबायदों फिसा नों फाग्ला जादों नामा औ आं फाग्ला जादों आयै आं फाग्ला जादों आयै बिलायस्रिया नोंनि मा दायमावदोंमोन आयै नोंदि बिलायस्रिखौ एसेबां मानि दुसिनो आयै नोंनि गोसोआव नैबे फिसानि फारसे मा साननाय दङ मानि थाखाय नोङो आंखौ एसेबां हेंथा होदों दिनैसिम बे न'नि सम्पथिखौनो जाबाबो जाख'नो हायाखै आरो बिदि समावबो आयै नों गुबुननि सम्पथि लुबैयो गुबुनखौ गोरिब होननानै मुगैयो दुसियो आयै नों बे धोन सम्पथिखौ लानानै
बिराद गिदिर गिदिर सिमां नुयोना सानसे नोंनि बे सम्पथिया जोबस्रांलांगोन आयै सानसे नोंनि बे सम्पथिया हाथफ्ला जानानै बारहुंखाजों बुखारलांजागोन फिसा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बुहुमाव इसिबां समायना समायना सिख्लाफोर थासेयावबो नों बे दखानदारिनि फिसाजो नंखाय गैथारैखौसो नों गोसोथोनो मोनबाय बिदिब्ला नों आंनि मान सन्मानखौ एसेबो सानासै बिदिब्ला आंनि मान सन्माना मा जागोन आयै अब्ला मा गोरिबा मानसि नङा नामा गोरिबा संसार जानायनि मोन्थाय गैया नामा ना गोरिबा मावनो दांनो संनो खावनो रोङा ना गोरिबा अनलायना संसार जानो रोङा माथो बिसिनि फिसाफोरखौसो बांसिन मोजां संसार जानाय खोनायोलाय संनाय खावनायाव आखा फाखा खोनायो नोंनि साननाय नोंनि गोसोआनो एसे आलादालै आयै नों सासे बिमा महरै सासेल' बियाबो लाजासै नों बिमाखौ बेबायदि बुंनो सोरनि सिगाङाव थानानै बाथ्रा बुंदों बायदि मोनदोंलाय नोंखौ सोर जोनोम होदों नोंखौ सोर फेदेरबोदों नोंनि खि हासुदैखौ सोर सुबोदों दिनै बिमानि सिगाङाव बिदि बाथ्रा बुंनो हालायनाय इसिबां गोहो जाबाय नोंनाव सिमां आयै बिनि थाखाय सरि आयै नों बुंदोंमोन ना धोन सम्पथि गैयाब्ला न'खराव सुखु गोजोन गैया होननानै नाथाय आयै जोंनि बे न'खराव एसेबां ग्रोम ग्रोम धोन सम्पथि थासेयावबो दिनै मानो सुखु गैया गोजोन गैया आयै नों फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि धोन सम्पथिया मानसिनि उखैनायखौ सुफुंनो थाखायल' नाथाय नैबे गोसोनि थार अननाया सुखु गोजोन आरो नैबे जिउखौ सामलायनो थाखाय फिसा मा जाखो सिमां फिसा मा जाखो फिसा मा जाखो नोङो फिसा बिलाइस्रि आं मोनसे जायगायाव हा बायदोंमोन आरो न'बो दा बेखौ नायनो थांनांगौमोन मालाबानो सिरि सिरि हा न' बायखुमालायबाय आरो नोंहा आं मिथिस्लाबलायै आरे बिलाइस्रि आं बेफोरबायदि थासावखौफोरखौ नोंनो सारप्राइज होनो होननानैसो सिरि सिरि मावखोमाखादों इस मानिबा दे ओमफ्राय माला थांगोन माने आंथ' बिसोरनो दान मोनथामनि सम होदोंमोन दाथ' दान मोनथामानो बारबाय आंनि आलासियावथ' बिसोर दा थांनांसिगौमोन गाबोनफोर थांसै नामा जायोना थुदो थांनोसै होमबालाय ओमफ्राय बिसोरो अन्थाव बाथाव न'खौ गारनानै बहा थाहैगोन बेखौथ' आं मिथिला जिखुनु जाया गावसिनि फिसालाया गोब्राब लोमजानानै रां थोस्लाबैयाव हा आरो न'खौ फानजोबनांगौ जादोंनो आयु अन्थाव बाथाव अननो ओंखारलाय लाङोहां बेफोरबायदि खोनाबा थौदो जिखुनु जाया गाबोन थांनाय नायसै आइफन हरदों नै हेल' आयै हेल' बिलाइस्रि आइ औ आयै मारै दं औ आयै मोजाङैनो दङ नोंहालाय मारैथो दङ आंबो मोजाङैनो दं आइ जावैसोआलाय बोरै दं मोजाङैनो दङ दे आइ बिदिनो मोजाङैनो थाबाय था औ आयै बिदिनो अनलायनानै थाबाय था आइ ओमफ्राय नै आयै जोंनाव फैनोबा फैदो जोंना नै अनजालुआ बबाव हा बायदोंनो बेखौनो नायनांगौनो हाब अबहाय हा बायलायखो मिन्थिया बबाव बायदोंथाय आंनोबो दासो खिथादों आं थांनो सोलाबबाय थानाय नंला आंहा खामानियानो खामानिथार थै नोंनाबाथाय खामानियानो खामानि नोंसोर सानैजों थांबानो जाबाय दे फैलाबालाय मालाबा फैदो
दे जावैसोखौबो लानानै फै औ दे आइया फैलासो होनहरबाय माथो इसिबां अनसुला बिजामादै आं जिउआव माब्लाबाबो बेफोरबायदि बिजामादै मोनगोन होननानै सानाखैमोन इसिबां ग्रोम ग्रोम न' बां लुनानै होलांबाय आंनो इसिबां अनसुला बिजामादै नै बेलाय बेनो न'आ आयु एसेबां मोजां न'खौ बोरै नागारनानै थांगोन दे बिगोमाया दे बेखौ उनाव रायलायसै फै फैदो न'खराव रावबो गैया नामा न'खराव रावबो गैया नामा हा सोर फैदों ए सार नोंसो औ आं फैदों दाथ' नोंसिनि न'खौ नागारनानै थांनाय समा जाबायमोन 3 दानानो बारलांबाय सार अन्नानै 1 सप्ता सम होबावदो राहाखौनो नागिरबाबो मोनथाराखै फिसालायाबो हनै दाबोनो मोजांखौनो हामजोबाखै समाथ' 3 दान बारलांबायानो समखौ होआ नङा होबोबाय नोंसिनो आरो दा सम होबावनो हागोनखौ नुहुरासै आङो जोंबो गावबा गावनि थाखाय सानना लानांगौ जायो सार अन्नानै नों बेयाव मानो फैदों बियो आंनि हिन्जाव नोंनि हिन्जाव आयं बेफोर मारै बिदि जाखो बे बाथ्राखौ आरो दा सोंबावसै सिमां बेफोर बोरै बिदि जाखो बिलाय आंनि खाथियाव दाफै गोजानाव था सिमां नों मानो बिदि बुंदों नोंहा मा जादों बेहा हारि थिक जादों डक्टरा बुंदों बेनि जिउआ साननैसोल'सै माब्ला मा जागोन बेखौ जेबो बुंनो हाला बे फिसाखौ लानानैनो आंनि नैबे बिखाया दोरफो खामगासिनो आंनि फिसायानो बे गासैबो धोन सम्पथिखौ जाजोब्बाय आरो बे लामायाव फैनो गोनां जाबाय नाथाय सिमां हरखाबै नों मानो बिदि जाखो आं दासो बुजिबाय सुबुंनि जिउआव धोन सम्पथिया गोनांसिन नङा गिबिसिन गोनांथियानो जादों अन्नाय आङो बे धोन सम्पथिखौ लानानै गोबां दुखु जाबोदों सोरखौबा दुसिबोदों नासयबोदों सुबुंफोरनि गेजेराव गावखौनो देखायबोदों नाथाय बेनि फिथाइखौ आं दिनै मोनबाय जोंखौ थानो खाबु होबावदो जोंखौ अनदो नाङा जों बे न'आव थाया जों बे न'खौ गारनानै थांगोन बे न'आ जोंनि नङा
थगायो जोंनि न'आव थाया रथ'लाय नोंसोर बे न'खौ गारनानै दाथां बे न'आ अरायबो नोंसिनि थाखायखा नाङा बे न'आव जों थालिया बे न'आथ' जोंनि नङा सिमां नों मानो बिदि बुंदों मानो नों खोथाखौ खोनासङाखै मानो मानियाखै आयै दा नुबायना जायबादि मानसिखौ नोंनि सुथुर खालामनानै लादोंमोन बैबायदि मानसियानो दिनै नोंनि इसोर बायदि जानानै फैबाय मानसि जानानै मानसिखौ अरायबो हेफाजाब होनांगौआ बे मानसिनिनो मावनांगौ हाबाखा आं दिनै नोंसिनि नांगौनि समाव बे हा आरो न'नि थाखाय नोंसिनो जा रां होदोंमोन बे रांखौ आरो आंनो नांफिनला बे हा आरो न'खौबो आंनो नांफिनला आं बिखौ नोंसिनि खैफोदनि समाव हेफाजाब होदों होननानै अराय साननानै लासिगोन आं नोंसिनि खैफोदनि समाव अरायबो नोंसोरखौ हेफाजाब खालामनो थाखाय नोंसिनि खाथियावनो दङ फिसा आंखौ निमाहा होदो जाबाय आयं दागाबसै सिगांनि थांखांनाय खोथाफोरखौ लानानै गोसोआव दुखु दालासै बावजोबदो बेफोरखौ